Hi guys, welcome back to Jeny B Vlog. Asa kamu nोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दा आं नोंथांमोननो दादि मोननाव आलासि जानो थांनाय सुंद' ब्लगखौ दिन्थिनो नागिरदों नाथाय आं ब्लगनि सिगां मोनसे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों आब' मौसुमिया ट्रेन्स टेलेन्ट हान्ट्स Season 2 प्रतिदिन टाइम टीवी श'आव फाइनाल राउन्ड थांनो हाबाय दायो आब' मौसुमिखौ देरहासार खालामनो थाखाय नोंथांमोननो बयखौबो आंनि जेनी बी ब्लग YouTube चेनेलनि गेजेरजों भट हरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय भटखौ हरनांगोन ट्रेन्स TH इसे स्पेस होनानै 01575575 नम्बराव सेन्ड खालामनांगोन। So guys, नै बेनो आब' मौसुमिया मोसानायखौ एसे दिन्थिनाय जाबाय। आं मौसुमी बर' गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय लखिमपुर आनसलिक गामिजों खुसिनि आङो दिनै आङो ट्रेन्स टेलेन्ट हान्ट Season 2 प्रतिदिन टाइम टीवी श' एबा दिनै आङो फाइनालिस्ट जानो हादों। स' दा आङो नोंथांमोननि भटनि जोबोद गोनांथि जादों। नोंथांमोना आंखौ भट खालामनो थाखाय ट्रेन्स TH बेनिफ्राय एसे स्पेस होनानै 01 बेनिफ्राय 57575 बे नम्बराव आंखौ भट SMS हरनानै भट खालामनो हागोन। भटजों लोगोसे अननाय आरो सिबिनायखौ बावहर जों देरहानानै फैनो हायो आरो जोंनि बर' हारिनि नामखौ जों लाखिनो हायो। गोजोन्थों। So guys, आं दा दादि मोननाव आलासि जानो थांनाय ब्लगखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै बिदिबा नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। स' लोगोफोर नैबेनो लांहिन टाउना दादि मोनहानि न'आ लांहिन टाउननिफ्राय 1 किल'मिटार गोजान जायो। दायो आं आब'मोननो आरो बिनानावमोननो मेथाइ लागासिनो बेखौनो आङो नोंथांमोननो एसे दिन्थिलांबाय। दिनैथ' देवबार नालाय दा फुंखाय बारा मानसि गैथ'वा दासो फैहांदों दा बेलासियाव जोबोद मानसि जाखागोन आरोना दा जों थांबाय थानोसै लासैनो लांहिन हाथाइनि बाजार दिनै गाइस जों दा मोनफैबाय दादि मोनहानि न'आवहाय दा दसे उनावहाय ओंखाम जानोसै जा न' बानायगासिनो र' नोंथांमोन देखायनो बिथिं बानायगासिनो र' सिङाव हाबबोबाय दायो नै गिसिसो बिथिं मोनसे नै दिसाया ओमफ्राय बिथिं माथाय आं मिथिया रुमफोरखौ दा जोङो गोजौआव थांगासिनो जेबो गैया बेयावहाय नै जों दायो गोजौआव सफैबाय
बिराद मोजांथार लकेशना नै मा दयनियाव नायफैला बिराद मोजां नुदों आरोना भिउखौ जाजोबाखै दायो दादिमोनहानि न'आ लोगोफोर नायलांबाय थादो दा एसे ओंखाम जानायफोरखौबो देखायनोसै स' गाइस दायो जोङो ओंखारलांफिननोसै आरो नै दादिनि फिसाजोआ आरो नै बिदा सासे आब' जेनियाव बाय थांदोंमोनथाय नै दासो मोनफैदों अबाय थांदोंमोन बेबा दिनैनि आंनि आलासि जाहैनाय ब्लगा एसेनोसै आंनि ब्लगखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय प्लिज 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 नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन see you again take care bye bye